नै लोगोफोर जोंफोर दिवालीनि बमागावनो फैदों न' गाहायाव न' गंसेया लाइट लागायजोबदोंमोननो लोगोफोर ओमफ्राय खावसेया गाज्रि जादोंनो बेनिखायनो बारा मोजां नुवासै जोंजोबबा मोजां नुगौमोन बा मालाय मोजांथार फाब्लिया ओमफ्राय लोगोफोर जोंफोर दा फट' उथिनो नागिरदों फट' उथिनो थाखाय रेडि जागासिनो बिनानावा नायहरनाय खेबसे इसे खोमसि खोमसि आरोना लोगोफोर हेपि दिवाली आब' हेपि दिवाली गासिबो नोंथांमोननिसिमबो ना फट' उथिनो नागिरदों आरोना लोगोफोर दिवालीनि फट' थिखांनांगौ नामा आं भिडिअ'सो थिखांबाय थादों फट'शुट सोलिगासिनो आइदि सुगा हाय गुमै हाय आदा हाय आदा हेपि दिवाली थांसैबा बमासो गावनांगौमोनहाय बिउटिफुल उर्मिला रखमदो उर्मिला एक्ट्रेस आं फट'खौनो लायाखै साफामदो दे फट' दे नाङा आंनो इदि नङा आसल मथे इदिसो मोखांनि नुवाखै दे बेसोरा मोसागौमोन आं फट'स गैला जोब्बाय आयौ खामायो आं दैमान मोसाफाबाय खनसे नाहर आं मोसानो जिया आरोना आं मोसाया मोसानो रोंगोन सेन्देला समायसै आरोना दे मोसा लाब्रा देन्सखौ मोसाना होमोन खानैबो मोसा दिवालीनि दे दे मोसादो दे दे बिरगोन नामा इलाय बिराना दुई सेकेन्ड ल नै इफोरो गोमोरजोब्बाय माने इफोरो जोंजोबोमोन इफोरो गोमोरजोब्बाय आंफोर दा बिल्डिं सायाव बमा गावनो नागिरदों गाइस आयौ खर' गिदिंनो हाया आंनिया बेफोराव गाखोबाथाय बमा गावनो फैदों बिल्डिं सायाव भगबान खर' गिदिंनो हाया आंनिया
आं गाहायावनो थांनि र' भगबान आयौ खम फेले आंनिया जिफोरा र' बमा गावग्रा आदामोना आदाफोरनो उपाय नाही आफ्टारसो लागायसिगोन आरो ना दानियाबा आदामोना आं गियो लोगोफोर बेनिखायनो सिङाव थांफिनसै एकदम सिदो जानो गियो लामाया अबावलै औ इजा है आन्दायोलै औ र' गावथ'नाङा र' आं मोनहैग्रोनि आयै लागायबाय आयै मोनबाय दे आङो जाथाराखै दे बारा मोजां नङा बमाया थानो होदोंमोन नामा जोब्बायबो नामा मोजां नङा गथ'फोरा एबार आसि बमा Hidup gue mesti lala. Nisrum lain bro. Kan? Kalau gitu kau. Rui kurang dia. Memoriaबो जोबहांसोमोन हायांनिया जानला मोनला Kenal lain namanya. Nisrum. गोरनायाव लायनानै गाव खनसे सोरखौबा लायनो बेफोरखौ मिनिसारासो हागौमोनलै मिनिसारा दा फैला होननाय मालाय बोराय जायोना हाबा खालामबाय आं आरो खाथियाव थानो Mana kardı? Nunggianı mana kardı dalay? Yok tinggal ne kardı işte. Iya nu. Inanga. Iya. Dapat. Kardı. Mahal mungkin aku tuh perlu sih. Hei, kau tuh. Oi, Bapak, kita menilai apa ini? Hai. Mas, daurai boma. Nama. Foto kelang sini. Lagay na kate ko lagay ba? Muntang mo lang dara. Daurai boma. Ay, benci ba parang parang rush ni ko kayo. Kanan ka. Ko kayo. Kanan ka. Ko kayo. Tapi dah mana, Paiman? Daura. Heyang mana yo? Oh, ni iklan. Makai anda saja.
này đâu nào. 너 이징어 라비만 해 마바다. Kau pagi benar. 치노. 그냥 그. 이제 이거 봐. 잼은 나. 음. 요 팔리네 잼은. Sedek. Hah? Ya pen. 기른 고토와 모마가오나이니. Busto ano so pusta ina ka sa may igo lumala lang dati. 오바니 씨. 이 정도 걸리 탈식은 그만. angka bomani sida sida deh. Negon sa bagay la bobo mistor. ba thì gila dengan. Bala. Kani. Kêu bố mẹ rồi đúng không ạ? Thằng rơi đàn nhà bạn lê gặp bố bố mà gấu bài. Bà bây giờ mới đến chinh mà đi ra này là chỉ mình đúng thế chứ đâu cái vậy nếu có phải cái này thì gạo đen thế trong đây giờ mình đặt thế thì bạn thấy đó bây giờ mới đứng là Busta kita ada kayak lagi na busta kita ada kayak na. đi bài nani à ba bố mẹ nó sụp lắm này bố mẹ mà bà không mà 20 minutes mà bài không mà nó 20 minutes 바라서 그만 자매 그만 나 불라 네 마부망 넣는 바이 그 로켓 뭐 Chạy vào. Hè bác 그 này. 내는 라 오토 이게 Ê mà về cái lên không ra đi nó theo đi nó hả? Có con đây chưa con nhé? Area san đây ya. 해다 무슨 불라 Không ra đi nó không chỉ. 내가 펄 나이 보마가 왜 cao cá xin nè cái lạ rồi vậy cái à dư bạc quá sẽ khát ra man cứ bộ việc vậy khi nào cái này khi rằng cái này mà cái nào phá khát đó hey 공원에 샷 다브 듣는 एकदम 200 टा 가이야 Ăn cơm lên mà đi. 200 टा 가이는 뭐 아주 좋아 그럼 đâu để Ổn thay cái này. 온 타고 좀 가이 그만 Đó. 다브 Nó bóc bạch của má. 뭐 좋아 그냥 Nó không tuổi à. Ada buma gaun aku ya roh aku bedir sana nih jina dong. नोङो आंबो दंखायो गिनानै माने मालायनिखौनो माबागौमोन आरो गावनायखौ नायगौमोन Udah saya le buma nih. लोगोफोर बमा गावनो हाया एकदम मार सक जाना दङ आखायाव बेदेर जानानै ओमफ्राय बिसोरनिया दाबो खामानियानो जोबाखै दा माला गावो बिसोरखौ नेबाय दङ नोंथांमोना बमा गावाखै नामा इयो लोगोफोर ओमफ्राय दा जोंफोर खोमसि खोमला न'आव थांगासिनो आयो मासे खोमसि थांगासिनो
जोंहानिया नै बै लोगोफोर एकदम हारसिं जायो आरोना जोंहानिया गोमोरबाय गोजाननिफ्रायसो मोजां नुगोन दहाय लोगोफोर जोंहानिया अमसो आरोना उमार गोजाननिफ्राय उमार बासिया ओरैनो दं लोगोफोर रियेलाव मोजां नुदों नाथाय थाबाय था होमबानो जोंहैयो गिलायो आरो हामगासिनो आरोना गोमोरजोब्बाय मा अम